गिबि गिबियावनो अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननिफ्राय फैबाय थानाय क्रिसमास आरो इंराजि गोदान मायथाइनि गासैनिसिमबो अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। बयनिबो साननाय हनायफोरा फैबाय थानाय गोदान बोसोर बेवहाय जाफुंसारथों, आं बेखौ अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि जानानै गासैनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनै खौरां मेल खालामनायनि गुबै आयदायानो बेनो जाहैबाय थांनाय 3 डिसेम्बर 2022 मायथाइयाव गरेस्वराव जोङो अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि मोनसे बोसोरारि जे हाबाफारि, बे हाबाफारिया जानानै थाङो आरो बेखौ बै सानखालिनो जोङो गोदान आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दाफुंनाय जों जादोंमोन। आरो बे आफादनिनो दिनै चिरां जिल्लानि बेन्दोङाव थानाय रुनिकाटा नैबे गोदानै लुफुंजानाय जे ब्लक, बेवहाय जोङो मोनसे गोदान आफादनि बिबान होनाय जों हाबाफारि दिनै लानानै थांदों, थामहिनबा दिनै जालांबाय। दा बेखौ नोजोर बोनानैनो जे 2019 मायथाइयाव दाजानाय अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनाव गासै मोन 14टा बर'नि गुबुन गुबुन चेनेलफोर, बे चेनेलफोरा खौसेयै लोगो नांनानै खामानि मावबाय थादों आरो बेखौ स्ट्रं भाबै नोजोर बोनानै बे आफादखौ बा बे गौथुमखौ गोख्रों खालामनो थाखाय गोदान आफाद दाफुंनाय जादोंमोन आरो बेनिनो दिनै बिबान गथायनाय हाबाफारि बेयो जानानै थांबाय। बे हाबाफारियाव जों गुबुन गुबुन दैदेनगिरिफोर, जोंनिनो अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि दैदेनगिरि बिथांमोना, चेनेलनि बिगोमा बिथांमोना बाहागो लादोंमोन आरो बेवहाय जों माखासे मानि जे बिथांखि लानाय जादों, बेफोर सरासनस्रायै जोङो अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनखौ गेवलां बिटिआरनि अनगायै गुबुन गुबुन जिल्लाफोरावबो, बिटिआरआवबो जोङो सिगांनि समाव जों जिल्ला हिसाबाव अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनखौ जों दानाय जायाखैमोन। नाथाय जों फैबाय थानाय समाव अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनखौ जिल्ला वाइसआव जों दानो थाखाय दिनैनि जे सावरायलायनायनि गेजेरजों बे बिथांखिखौ जोङो लानाय जादों। बेनि अनगायैबो जोंनि गौथुमखौ गोख्रों खालामनो थाखाय जोङो गुबुन गुबुन जों हाबाफारि जों दिनै लानाय जादों आरो बेनिनो गेजेराव जोङो अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनखौ जों गोख्रोंसिन बेनि गौथुमनि जे मावथांखि आरो गौथुमखौ डिसिप्लिनाव लाखिनो थाखाय जोङो दिनै संबिजित दाफुंनो थाखाय बेहाय 6 सुबुंखौ जोङो सायख'नाय जादों फारियै। हांगामा नार्जारि, राकेश रामसियारि आं थाबाय, मनिल दैमारि बिथाङा थाहैबाय, राजिब बर' बिथाङा, रादाब बर' दं जोंहा बिथाङाबो दङ आरो राजिब बसुमतारी बिथांमोनखौ जोङो नैबे अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि जे संबिजित, गोख्रों मोनसे संबिजित दाफुंनो थाखाय बिथांमोनखौ जोङो दिनै सायख'नाय जादों आरो बिथांमोननि जे संबिजित माखासे नैबे गौथुमनि जे संबिजित बे दाफुंनायखौ बिथांमोना दागोन आरो बेखौ नायबिजिरनायनि गेजेरजों जों फैबाय थानाय समाव जों बेखौ रोखा खालामगोन। थामहिनबा बिथांमोननि संबिजितखौ लानानैनो नैबे अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनखौ जोङो रान खालामनो थाखाय जों आखायाव लादों। दा जों बेखौनो खावलायगोन, जाय बिथांमोना अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनाव हाबाखै, गिबियावनो बिथांमोनखौ जोंजों जगाजग खालामनो थाखाय आं खावलायगोन। आरो बेवहाय जोङो गासै चेनेलफोरा बाहागो लानाय बा माबे चेनेलफोरा माखासे सुबुंफोरनियाव डाउट जानो हागौ, दा बिथांमोननो आं क्लियारिफाइ होनो नागिरदों। दा बेहाय बर'फोरनि गोख्रोङै खामानि मावनाय नैबे बिटिआर हालाम आरो आउट अफ बिटिसि हालामफोराव खामानि मावग्रा जे चेनेलफोर, बेखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव मख'नो नागिरदों। बेवहाय बाथौ बिबुंसार दङ,
समनि रादाब दङ, बड'लेण्ड बुब्लि, एनि निउस, निउस 24 बड'लेण्ड, आर'नाइ रादाब, रिपाब्लिक खौरां, टाइम्स नाव बड'लेण्ड, इउनाइटेड निउस, बड'सा, जमदुवार रादाब, बर' खौरां, एसएम निउस, प्रिमियार निउस, NBNN निउस। दा बे चेनेलफोरा दासिम जोंनियाव मुं थिसनदों आरो बे अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनखौ बिथांमोनखौ सोद्रोमा महरै जोङो लानाय जाबाय। आरो लोगोसेनो थाबोनाय जिखिनि बर'नि चेनेलफोर दङ, बे चेनेल बिथांमोनखौ अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननिफ्राय गुरैयै खावलायनाय जे नोंथांमोना नैबे अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनाव गासैबो जइन जानो हागोन, थामहिनबा बेवहाय मुं थिसनफैनो हागोन। जा बिथांमोननि थाखाय बा बर'नि जिमान चेनेलफोर दङ, बै जेसेबां चेनेलफोर दं बे चेनेलफोरखौ जोंजों थामहिनबा अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनाव फैनानै ज' खामानि मावलांगोनखौ आङो आसा खालामदों। दे नोंथांमोना फैनानै जगाजग खालाम आरो अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनाव नोंथांमोना हाबफै। दा बेवहाय थांखिया बेनो जे अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनाव गोबां जोंनि खौरांगिरिफोर दङ, खौरां बा चेनेलफोर दङ, जाय चेनेलफोरा दिनैनि तारिखाव जे मोनसे स्मार्टफनजोंनो जायखिजाया मोनसे लग' लानानै बिथांमोना चेनेल बानायो, चेनेल गोदान खालामबाय थायो। आब्रुथि गैयै मोनसे बर'नि गेजेराव थासारि, बे थासारिया जानायखौ जों नुनो मोनदों। मोनसे लग' लाबाय, मोनसे मबाइल लाबाय, स्मार्टफन लाबाय, बेजोंनो निउस बानायनाय जों नुनो मोनदों। दा बेफोरखौ नोजोर बोनानै जोङो माबोरैबा बेखौ होबथानो हायो आरो बर'नि खौरांगिरिफोर बा बर'नि जिखिनि चेनेलफोर दङ, बै चेनेल थानायफोरखौ जोङो मोनसे समान भाबै बा आब्रुथियाव जों लांनो हायो नामा, जों बेखौ नोजोर बोनानै अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशना दिनै माखासे माने जोङो बिथांखिफोर लादों आरो बे बिथांखिनि गेजेरजों जाय जोंनि अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि बिथांखिफोर बेखौ गनायनो बा गनायोब्ला जों बिथांमोनखौ रिकगनाइज खालामगोन, थामहिनबा अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि सोद्रोमा महरै जों थिसनगोन। जों बै आब्रुथिखौ नोजोर बोनानैनो जोङो अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनखौ दाफुंदों आरो बेजोंनो जोङो फैबाय थानाय समाव जायगानि ओनसोलनि खौरांफोरखौ जोङो रायजो राजानि गेजेराव जों जेबो हेंथा गैयालासेनो जों फोसावनो थाखाय जों थियारि जादों। लोगोसेनो जों गासैखौ खावलायगोन जे अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि गेजेरजों मिरुनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोनखौ, मिरुनि राजखान्थियारि आरो समाजारि आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जों खावलायगोन जायखिजाया मिरुनि जे खौरांफोर फोसावनो जुदि दङब्ला अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि गेजेरजों नोंथांमोना खौरां फोसावनो थाखाय नोंथांमोना खावलायज' हरजागोन। बेवहाय जों नोंथांमोनखौ बेखौनो खावलायखागोन जे अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशना मिरुनि राजखान्थि बा समाजारि आफादफोरनि खौरांफोरखौ जोङो बेहाय थानाय चेनेलफोरा खनसेयैनो नोंथांमोना बुंहरोब्ला अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननो फोरमायथि हरोब्ला जोङो बेखिनि चेनेलफोर थानाया फोसावनो थाखाय जों रेडि दं। बेवहाय राजखान्थिनि बाथ्रा नङा, समाजारि आफादनिल' बाथ्रा नङा, बेवहाय गासिबो बिथिंखौ जोङो रादाबखौ फोसावनो थाखाय जों थियारि। नैबे समाव नोंथांमोनखौ फिन फैबाय थानाय जे ख्रिस्टमास आरो गोदान बोसोरनि फिन गाहाम हामलायनानै अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि जानानै नोंथांमोनखौ गावबा गावनि जे मोजांखौ हास्थायनानै बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।